YouTube berdong asa kalam boy bu mazano ma come to the point abo rinki empai MJ anything okay ji controversy dai solgasine firstly bari solinai manu janai iforko an खोथा सानसे okay खोथा सानसे बेयावहाय सासे third person दंबावो like abo rinki जों MJ नि उनाव आरो सासे third person दंबावो बिनि थाखायबो जादों plus MJ नि थाखायबो जादों okay MJ आ माने बिजि खालामना लादोंमोन abo rinki नि फन खालामनायाव जेनेबा बिजि खालामना होबाय आरो बेनिखायनो माने बे लाइभ फैनांगौ जाहैबाय ओके आरो दायो माने मा जादों बिराद मानसिफोरा माने क्लिपखौ थिखां बखिगासिनो बिराद बुंगासिनो इखौ बुंलाय राइट आरो हेटबो मोनगासिनो क्रिएटर्सफ्रा आं मिथियो हेटबो मोनगासिनो क्रिएटर्सफ्रा आब' रिंकियानो होन एबा या एमजेन थिंआनो होन बिसोरबो हेट मोनगासिनो दायो आं मिथियो थाखागोन हेट मोननाय स' आं बयखौ इउटुबारफोरखौ होननो लुबैनाय खोथाया मालाबानो जोबखाबायमोन ओके प्राइभेटबो खालामखाबायमोन भिडिअआ जोबखाबायमोन आं एक्सट्रा इउटुबारा होदों बेनिफ्राय पिकआप खालामना लादों खोमा बिराद मानसिफ्रा आं बेखौबो थाल मोनखादों बाट आइ वान्ट टु से यु दिस प्लिज यार बेक स्ट'रि एसे मिन्थिबा मोजां उननि स्ट'रिखौ मिन्थिबा मोजां ना उनाव मा जानायमोन मा जायाखैमोन बेफोरखौ मिन्थिबा मोजां जास्ट गोदाव सोराव माने भिडिअ क्लिप मोनबाय बे सायावल' बखिबा जायाना ओके बे सायाव बखिबाल' जाया आंबो फार्स्टआव डाउट जादोंमोन ओके जेब्ला आं रिसार्च खालामदोंमोन अब्ला आं आब' रिंकिनि सायाव डाउट जादोंमोन कि नंमारगौ खोमालै साननानै डाउट जादोंमोन आं पिक्सफोरखौ नुनानै भिडिअसफोरखौ नुनानै ओके बाट आब' रिंकिनावहाय आं बिदि भिडिअ नुवाखै बाट एमजेनाव नुदोंमोन आं ओके आं बेयाव एसे डाउट जादोंमोन बाट आं सानबाय कि लाइक आं डाउट जानानै मा लाब जेब्ला आं कनफार्मखौनो नङाबा बिदि कनफार्म जागोन ओमफ्रायसो भिडिअ बानाय प्लिज आइ एम रिक्वेस्टिं टु एभ्रि वान अफ इउ आरो बेयावहाय प्रकाशआबो बा फेसबुक पेजाव होबाय व्हाट इज दिस ननसेन्स खमसे खम एसे थाल ला एसे रिसार्च खालाम ब्र' टीम दं ना 64 टेराबाइट और समथिं लाइक दैट मेमोरि स्पेस दं ना टीम दं एसे रिसार्च खालाम गोदाव सोराव ओरैनो होलाबायनाङा पस्टफोरबाबो down videos and I want to say this please stop this controversy please stop खालामदो एसे एनै मिसआन्डारस्टेन्डिं जालांगोन आरो उनावहाय माबा बेलेगसो खोनालायगोनलाय स' बेखौनो होननो लुबैनाय बेफोरखौ फिसा फिसौ खोथाफोरखौ माने गिदिर खालामा आरो बे फिसा फिसौ खोथाखौ सोर गिदिर खालामदों इउटुबारफ्रानो खालामदों रावबो खालामाखै इउटुबारफ्रानो खालामदों ओके इउटुबारफ्रानो बेखौहाय गिदिर खालामदों स' बेखौनो होननो लुबैनाय माबा मोनसे बानायनायनि सिगां बयबो इउटुबारखौ होनदों माबा मोनसे बानायनायनि सिगां नोंसोर बेखौ 10 बार सान नांगौबा 100 बार गान सान नांगौबा समखौनो ला नांगौबा सानथाम सानब्रैखौनो ला सप्तासेखौनो ला बाट एटलिस्ट गिभ सामथिं देट इज फैक्ट डोन्ट गिभ सामथिं देट इज स्ट्रेस्ड ओके स' बिसिमल' होननो लुबैयो आं बारा गोलावबो खालामनो गोसो गैया एन्ड वान मर एनाउन्समेन्ट स' देयर बि ए पडकास्ट ओके आं पडकास्ट खालामनो नागिरदों दायोहाय लाइक आफ्टर 2-3 days ओके 2-3 days उनाव पडकास्ट फैगासिनो आंना एन्ड आं डिसकास खालामखाबाय अलरेडि जाय बे आं बेखौ लाइक हु इज द फर्स्ट पडकास्टार आं बेखौ मेनसन खालामनो गोसो गैया but it will be a very big surprise for you guys okay he is my best friend जाय फर्स्ट पडकास्टार जागोन बे आंनि बेस्ट फ्रेन्ड okay so बिसिम say love you all and peace out आरो बे कन्ट्रोभर्सीखौ जस्ट फोजोबदो प्लिज इट्स अ भेरि सिम्पल थिं बिराद सिम्पल खोथामोन बेखौ एफा गिदिर इस्यु बानायनाङा okay आरो बे थर्ड पार्सननि थाखायसो बेफोर जाजोबदों बेखौ मिन्थिबानो जाबाय नोंसोर so love you all peace out